खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 सेप्तेम्बर 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोदान साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो जै खालामनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाय आरो मिजिंआ जाफुंगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। गगा एबा बायदि रोखोमनि बेरामाव गोग्लैगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। नाथाय गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। देहाया मोजाङै थानाय नङा। मेंग्रुनाय मोनगोन। जानाय-लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय गैयै जागोन। समाजाव मानहानि जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा एना-एनि जागोन। गोसोखौ हमथानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले-बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव सोरबा लोमजानो हागौ। देहाया मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा-सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गाज्रि साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। सोरबा लोगोआ हेफाजाब लुबैगोन। नाथाय लोगोनि थाखायनो जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। गोबां धोन मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव एना-एनि फैगोन। समाजाव मान मोनगोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। बिदा-फंबायजों गोरोबनो रोंनाय नङा। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय-गुजाय साननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय-लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सोरजोंबा एना-एनिबो जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनखौ बांद्राय दाफोथाय। नङाब्ला नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जा। जाब्रबथायनि सम्भाबना दङ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसाया बांगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरबा गुबुन सुबुङा गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। सिगांनि बबेबा फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन।
गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव गावजों गाव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोबां बिथिङाव हेंथा नुजाथिगोन, अदेबानि गोसोआव बोलो बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां, नाथाय खरसाया बांगोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव अननानै फैगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, सोरजोंबा गाज्रि नोजोर खोमाजागोन, सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन, सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाङा फाङा खरसाया बांगोन, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन, गोदान खामानि मावनो जोबोर गोसो दुंगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रंजा खुसियै थानो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन, लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा, गोब्राबै मावनांगोन, बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, खरसाया बांगोन, बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन, सुथुरा बांगोन, सांग्रां जानाया गाहाम, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैगोन, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बहाबा थाङोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, लोगोफोरनि हेफाजाब लानांगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा, गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों। मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com। जानबुं नाम्बार 7002254729।